दिनै आं बिजाबनि खौरां आयदायाव गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय आगान। बेयो जाबाय गांसे जथाइ खन्थाइ बिजाब। बे बिजाबनि बुथुमगिरि आरो सुजुगिरिफोर अनजलि दैमारि आरो प्रणब ज्योति नार्जारि। बे बिजाबखौ साहित्य अकादेमिया फोसावदों। बिजाबनि बेसेना 100 रां। बिजाबनि सोमोन्दैयाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे खन्थाइ बिजाबाव बर' गोदान खन्थाइगिरिफोरनि गुबुन गुबुन बिजाब एबा लाइसिफोराव फोसावजाखांनाय खन्थाइफोरखौ बुथुमनानै सुजुनाय जादों। 1952 मायथाइनिफ्राय जागायजेन्नानै दिनैसिम गोदान आदब लिरजानाय आरो खन्थाइ आयदाजों बे बिजाबाव जायगा होनाय जादों। अदेबानि माखासेखौ बोहैथि दाहारखौ हमथानो सोसनफानाय जादों। बे बिजाबनि मोनसे जर'खा बिथिङा जादों आइजो लिरगिरिफोरनि खन्थाइखौ थोजासे सोसनफानाया। खन्थाइ फरायगिरिफोरनो बे खन्थाइ बिजाबा थारैनो गोदान बिदै होगोन। बे खन्थाइ बिजाबाव माखासे गेदेमा खन्थाइगिरि बिथांमोननि खन्थाइ दं। खन्थाइगिरि बिथांमोननि मुंखौ रायखांनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। प्रसेनजित ब्रह्म, समर ब्रह्म चौधुरी, जगदीश ब्रह्म, चरण नार्जारि, मनरन्जन लाहारी, ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म, सुरत नार्जारि, बिष्णुज्योति कछारी, धरनीधर औवारी, अरबिन्द उजिर, अनजु, अनिल कुमार बर', बिजय बाग्लारि, गपिनाथ ब्रह्म, बादल बसुमतारी, भबेन्द्र नारायण बसुमतारी, उथ्रिसार खुंगुर बसुमतारी, सुनिल कुमार बसुमतारी, भार्जिन जेकबा मुसाहारि, कातीन्द्र सोरगियारि, हरिहर दास, हेमन्त शर्मा, बिरुपाक्षगिरि बसुमतारी, धनश्री स्वर्गियारि, प्रेमानन्द मुसाहारि, धीरजज्योति, इन्दिरा बर', दिपमणि बर', भबानी बाग्लारि, रैरुप ब्रह्म, निनगोमा स्वर्गियारि, बिश्व राजराम बसुमतारी, रुफाइस्रि हाज'वारि, जुनु ब्रह्म, शरत चन्द्र बर', रमाकान्त बसुमतारी, प्राणेश्वर बर नार्जारि, रितुराज बसुमतारी, बरुण बर', गिरीश कछारी आरो फुकन चन्द्र बसुमतारी। थारैनो बेयो गांसे जथाइ खन्थाइ बिजाब। मिजिंथिबायदि बे जथाइ खन्थाइ बिजाब आगाना बयनिबो अनसायनाय मोनगोन। बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि बे बिजाबनि खौरां आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।